Token number 14. Hei Mahajan, बेसेबां रां दं? गोख्रै बरननानै हर। गैथ्रालै आफाफोर, गैथ्रा। Hei, बेयाव मा जादों?
माब्रै जाजेना मामानि फिसा माने आं स्टक बिजनेस खालामोथ' दा बोथोराबो माइ फाथो बेसर आरि बायथुमनाय सम जाबाय नालाय ओंखायनो आं बेंकनिफ्राय 50,000 रां बख'ना लाबोदां नै अ सालाफ्रा बेखौ हास्थायदोंमोन बुद्धिया मोजाङानोथ' बिसोरनि गेजेराव नों सिनायनायफोर सोरबा दं नामा बे आफा सासेबो सिनायथारा आङो नोंखौ सिनायाखिसै आङो आं रामफल बिलनि न'आ हाथाय खाथियावनो आफा करामान्दा दैमारि होनो फोरोंगिरिमोन दा रिटायार जाबाय ए बिथांनिसो गथ' नोङो सिनायो नामा सिनाय माथो गोदो जों रामफलाव ज' फरायलायनायमोन हाइ स्कुलाव मालाय बिथाङा मालाय जायगायाव साख्रि मोनबाय आंहा गैया बेखायनो आङो फालांगिखौनो खालामनायसै मोजाङानो जादों बिदिब्ला थांदिनि आदै नै बेबो मोनसे जाला जालायबायना माया सोमोन्दोफ्रा गोदो जों देरसिन जानो खम खि सेलायलायोमोन खम फाग्लामोनलै जोङो बहाथ' गंमाइलै गेजेर गेजेर आफाखौ नोंगादोलै फिसा जायो दिनै दैयाव थांबायमोनलै आफा 50,000 राङा दे थांलायदिनि दे आफा थांदो नोंहानो खिन्थाहैथार दे आफा दे बे आमलाइगुरिनि बुलांनोलै होननानै खिन्थाहैथार दे आफा दे होनबानो गाव मिथिखागोन दे ओहो अफिस टाइम जाबायनो माथो हे आदा गोलैगोन जायख्लं माने एफा खुसि आं एसएसखौ फार्स्ट डिभिजनाव पास जाबाय आदा मा आदा जायख्लङा एसएसखौ पास जाबाय आदा जायख्लं मिस्टि जाहोनांगौ नोंहा मिस्टि जाहोनांगौ नांबाय हनै जाव दाना गैला फटल एवनो आयै जाहाथे दाना फटल एवनाया आयै संख्रिखौसो होफ्लांबावबाय आयै मा खालामबावनांगौ एफा गोथाव मोदोमलायनाय मा संखो मिनिनाय नागिरदां मिनिनाय बिलाय मोनबाय दाइमोन नों दहायनिखौ गाज्रि मोननो सानो नामा बेयाव गाज्रि मोननांगौ मा दङ आदायाबो जेबो सानखाया मानोना जों उन्दैनिफ्रायनो लोगो स्रें स्रें गेलेनानै देरबोदों लाइमोन नों जोंनि न'खरखौ मालाय होनानै दासान जोंबो नोंखौ साना नों गोसो होनानै फराय मावनांगौ समाव माव फरायनाय समाव फराय आदाया टिडिसिखौ बहा एडमिसन लानो सानदों आं टाउनाव फरायनो सानदों लाइमोन आंबो खालमासिफोर ओइचएसखौ पास जाफ्लांबायोब्ला टाउनाव फरायहैनो जि गोसो नों पासल' जाग्रो आदायाथ' हस्टेलाव थाहैखानांगोन थाहैयाब्ला बहाथो हान्थिनो हानो जि सिरि जासिगोन सम समल'सो सम मानोथ' आदाया टाउनाव थाहैब्ला सासे नायनो मोजां बासिनानै बाजै लाबोफाखादो बेखौनो पास जायाखै आरो बिया जाहा थाहा बुंले आंखौ आंनो रां नांगौमोन मा नोंहाय देलायग्रा बायनो बे देलाय मांग्रे थाव दिंग्रिया कलेजावसो थाङो ना हाथायावसो थाङो मा खालि देलायग्रा आया जोंना जाम्बिद्राय थाना आफा बिजामादै मोजां मोननायनि जेसे हागौ एसे देलायनो थिनांगौ बेना माबा रायोसो बे जाम्बि खि बुहुरा माथो बुजिमब्रा ए माइदि दानि जुगा कम्पिटिसन जुगलै बादायनायनि जुग मिथिगौ नोङो आफा लारायबा इंराजिल' सोफा देलायथारो माथो नुदोंलाय नोम्फाखौलाय
आफाया अबेसिम फरायामोन मा बिसिबां फरायासै आइ एमल' फरायनायानोलाय जाम्बि बुहुद ना माबा आइखौनो आइ एमलायनो जाम्बिद्रायजों माथो जानोब्रा आइयालाय बिसिबांथो फराया नों मालाय बहा लेखा फरायासै आया बुदुर दर जालायथारदों नोम्फा होन नोङो नोम्फा फिफायाबो फिफा फिसाजो जिरख'नायखौ सिगाङाव दुमब्रांब्रां लानानै सल' खिथाबाय थागोन न' लाना थांदो रायजोआव एसे थागोन 500ल' बाजौल'सो होनदों नोङो बे सेंग्रा फैसोना मोनब्ला जादोंमोन नों अनलाया मा मुंमोन सोंना लानो बावगारदोंथ' आङो गावखौ एफा मोजां बासानायखौनो थारनो बावथारदोंथ' आङो मालाबा आब' बेलाखौ रायथिलाय लोगो मोनबावब्ला आफा ना रायथिना लायगोन लाइमोन जायनि अननाय जायनि महरा नोंखौ मावनो दांनो फरायनो गोहो होग्रामोन दिनै बेनो मेगननि गोजान हस्टेलाव थाहैसिगोन लाइमोन नोंखि नंखाय बुंनो हागोन नों जायख्लंखौ मोजां मोना फानजारिनि दाउ मैनाया बिरगलांनायनि आगोल बे सनानि खाबुआवनो हाथ्राब्लाबो खेबसे खालि खेबसेल' बुंनानै लादो जायख्लं I love you so much लाइमोन हा? जोबाय नामा औ सोजोब्बाय नायद' मा नायबावनांगौ दं जाबाय आदाया मा साबजेक्ट लाखो मा लानो आर्ट्सआव जेखौ लाथ' इंराजि मेजरिखौ आरो इदु पलिटिकेलखौलाय मानदो गारखो पलिटिकेल साइन्स लाब्ला लिडार जायोनो मानो समखौ थांगार होखो बुंनानै ला खोमा गैला हाथ्राब्लाबो खेबसे I love you मेव बबे रायजोआव गोदो ए आं दासान्दि न'आव थांथारैखाय न'खौसो गोसोखांहरदां आदामोना सोर थाहैगोन हस्टेलाव थांग्राबालाय माबोरै मिथिनो सोर थागोन बावदा खलंखौखि होयोहाय सनानि आस्थाम सोनानै गालांबानो जायो जग्ल' लाइमोन बे सनानि आस्थामा जोंनि गोथार मोजां मोनलायनायनि नेरसोन आंबो बावा नोंबो दाबाव बेखौ लाखि होनदां लायाब्ला लाया बुंब्लानो जायो आं माबा मेवनाय मोननानै बुखारफ्लांदां न' कलेजाव हान्थिनायाव गोनां जागोन रांफोरखौ हिसाबनि बाहाय आफा खादाय दे मालाय जायगाफ्राव फां फुं दा खालामहैयो आफा मोजांखौ सिनायनानै लोगो जा देनां फैब्ला होमबालाय आदाया बाजि मोजां बासिनानै लाबोफाखादो नै गथ' ए
सोमजिगोन साहारा गोरबो बिखाया सोमजिगोन साहारा गोरबो बिखाया नों गैयाबा बे
बे खामानिया थारैनो लाइमोननिथार। Hello, room number 6. Yes, I am Lara Lahari, LL. I am Mr. Jaklong Demari. Hi, I too your roommate, Mr. Vital, Boro Vital B Square. आंनि मुङा टमेट' नट फान्थाव बिलाथि नट फान्थाव एम्बु मिस्टार टमेट' मोसाहारी मुसाहारी का मतलब जानता है ना नोट लौटाए कनाचम मुसाहारी का मतलब है शेर नोट फटला फट्टर शेर का मतलब है खोनासं आंखौ माजों जानो थक ना साबसिनि ना सामब्राम पियाजजों थाव गुबै गलायनानै खाजि जानो ना नाजों ना बेदरजों I am tomato all in all tomato tomato मोसाहारी थिगैनो दं। How sweet Hi, प्यारी। हाय बेसे गोदै बेसे सुबु सुबु नोंजों रायजो जानो मोनोब्ला जाख्लं नोंथां, नोंथांनि लाबारा बिराद बिउटि। एकदम फिटिं। बिउटिल' बुंब्ला जानाय नङा भेरि भेरि बिउटिफुल जास्ट लाइक आइ अल इन अल टमेट' जेरावबो सोलिगोन मा होनदों? सोङा हसिया मिथिया हसिया जानला मोनला बुंना जानला मोनसा हो सोरखौ सानदों नोंसोरलाय हो बिनानाव बियो आंनि बिनानावसो लाइमोन Sorry, friend, sorry. नो सरि नो एक्सकिउस मी दाया जोंना गासिबो समान नंगौ नोंथांमोननो आं खिथायाब्ला बोरै मिथिनो आंनानो हरखाब इमोसनेल जानाया थिग जायाखै सरि फ्रेन्ड्स सरि नो सरि नो एक्सकिउस मी जोंनाबो जोंहा हुसिया जरायलाबायनाया जायाखै इसिलिए नो स्कर द्र अके दिनैनिफ्राय जों रुममेटल' नङा सुखु दुखुनि लोगोबो ओके
आंलाय भारानि बारग'नाय सिखोला नायनो मोजां आंलाय भारानि बारग'नाय सिखोला नायनो मोजां फाग्लिया